बिथाङा जोंहा कारेन्टआ बायजोब्बाय बिराद बार गोसाजों जादोंमोन आरो बे बार गोसाजों नै बायजोब्बाय कारेन्टआ नै फैलाय नै बहुद गोलाव बायबाय आरो बैसिमबो बायदों मोनसे मोननै आरो बैसिमबो मोनथाम बायदों बिनिखाय नोंसोरो कारेन्ट मावग्राखौ साथाम साब्रै साबाल' लायो बिदिबा नोंसोरो मा कारेन्ट मावग्रासो बेलाय नंगौ बिसोरो कारेन्ट मावग्राफोरा साबाल' थायो नोंसोरो कारेन्ट मावनायफोरा लाब जायाखै नोंसोर कारेन्ट मावग्राफोरा साबाल' लायो जेनेबा बैसो मावबाय आंहा टाइम गैया बोरै नाम्बारा बिदि सखानखौ गाबोन मावगोन होमबा बिदिबा मा लाब जागोन खस्थ' नै बिनिखाय स्टुडेन्टफोरा खोथा फरायनायाव खस्थ' मोनदों बिनिखायनो नोंसोरो कारेन्ट मावनाय मानसिफोरखौ 20 जन लानांगौ कारेन्ट मावग्रा मानसिफोरखौ 20 जन लानांगौ बिनिखाय खस्थ' मोनथारदों नै सोरबा थाब फरायनाय सोरबा फेन लानाय गरम मोनथों बिदि फरायदों बेनिखाय दुखु जादों आरो दुखु जादों बेनिखायनो स्टुडेन्ट मानसिफोरा थाब फरायनांगौ अनेक गरमनि थाखायबो फेनबो लानांगौ जोंहा स्टुडेन्ट मानसिफोरा दुखु मोनदों थाब फरायनांगौ होमबा बै कारेन्ट मावग्राफोरा मानो एसेबां खम लायो मानसिखौ कारेन्ट मावग्राफोरखौ 20 जन लानांगौ बिनिखाय खस्थ' मोनदों नै फैलाय खस्थ' बहुत गोलाव जाजोब्बाय बिराद गोलाव बायजोब्बाय ओइसिमबो बायनाय दङ नै दा बेफोर कापफोरा जेबो जायाखै नै माबायदि बायजोबगोन नै माबायदि बायखोन नै माबायदि बायखोनो नैबे दंफाङा बोरै बैलाय बे दंफां बायनानैसो बायबाय आरो बे नै बैलायनो नै बेयावनो नुखाबायना नोंसोर कारेन्ट मावग्राफोरा मानसिखौ खम लानो मोना जेनेबा नोंसोरो कारेन्ट मावग्राफोरखौ 20 जन 15 जनबो लाजागोन 20 जनबो लाजागोन बेनिखायनो नोंसोरो माने साब्रै साबाल' मानसि मावो आंबा गामिनि सानै बोरै गामिनि सानै आंबा गामिनि सोरबा सानै साथाम बोरै गामिनि सानै ओमफ्राय आंबा गामिनि सानै आरो बोरै गामिनि साथाम होमबालाय नोंसोरो माने साबाबालाय बोरै जागोन बेनिखायसो स्टुडेन्ट मानसिफोरा खोथा फरायनाया खस्थ' मोनगोन आदा गादा मोनगोन बेनिखायसो कारेन्ट मावग्राफोरखौ 20 जन लानांगौ आगोलनि बायदि आगोलाव बहुत 20 जनमोन बेनिखाय खस्थ' दिनै बिराद खस्थ' जाबाय दे आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला जाबाय दे